खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि थाम्फै दांग्रा बसुमतारी, गामि 1 नं आमगुरि एबा थाइजौगुरि, चिरां जिल्लानिनो। आफानि मुङा लेट मानिक चन्द्र बसुमतारी, आइनि मुङा लेट अनसिबाला बसुमतारी। आङो दिनै बैसाग दाननि 1 अक्ट'आव जोंनि बाहागि फोलेर देरसिनफोरनो गासिखौबो गोसो गोरबोजों खुलुमनानै सिबिनाय हरबाय आरो लोगोफोरनो गोजोननाय हरबाय। बेजों लोगोसे उन्दैफोरनो गोजोन हामलायनाय बोर सारस्रिनाय हरबाय, जाहाथे जोंनि RDMG बाहागि फोलेरा अरायबो थांनानै थानो हायो आरो RDMG बाहागि फोलेरा जोंना साबसिननिफ्राय साबसिन जों सोमोन्दोआव थाबाय थानो हायो, जों थांलाय फैलाय खालामनो हायो। जोंनि सोमोन्दोआ जाहाथे खाथिनिफ्राय खाथि जानानै जों अनलायनाय, मोजां मोनलायनाय, फोथायलायनाय जों बेहाय दावगालांनायनि खामानि मावनो हायो आरो जोंनि RDMG बाहागि फोलेरखौ जों मुलुग दरबाराव लासैनो जोङो बाहागि फोलेर सन्मिलन खुंनायनि गेजेरजों मिथिहोनो हायो। आं बेखौनो आसा खालामबाय आरो जोबनायाव बैसागु बोसोर गोदान लोब्बा लानानै नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आङो गोजोन हामलायनाय हरनानै आंनि बेखिनियाव बोसोर गोदाननि हामलायनाय हरनाया जोब्बाय। गोजोन्थों।